बे सासे आइजो हुबिला बसुमतारीखौ खास्रि बिस्रि नायनो हाया हाया बाथामजों बुथारनायनि थाखायहाय जोङो नियायनांगौ बिजिरनाय नांगौ आरो माने आइजो माहारिखौ बेबायदि खालामबाय थानो मोना मानो होनोब्ला जोंबो आइजोना बिमाफोरनि सायाव बिदि गाज्रि दुथां मानसिया अयथासार खालामनो मोना आरो बेनो बिनि सायाव जोङो हायोबा जोङो सरकारा बे गिदिर माखौ फासिनि अर्डारखौ लानो हायो आरो नियायखौ बिजिरथारनांगौ आरो मानो होनोब्ला बेखौ मानो बेबायदि बुथारनांगौ दाय गैया बिनि सायाव जेबो दाय गैया मानो नोंथांमोननि मा जायो जोंनि मोनसे बिअनि सिङाव थानाय एसएजी मोनसेनि सेक्रेटारिमोन बियो बेनिखायनो जोङो दा NRLMनि एसएजीनि आइजोफ्रा ओंखारनानै बेखौहाय धरना होनाय जादों जोङो दुखु मोनदों आरो बेबायदि खालामजानायनि थाखायहाय जों खोनादों बिथाङा साननैसो सिगाङाव बिथाङा जेलावसो दंमोन बिनि उनाव जेलनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो आरो फिन बियो मोनसे गिदिर जाथाय आइजो माहारिखौ थामहिनबा नोंथांमोननि लोगो बिथांखौ बुथारबाय बियो माबायदि दुखुनांथाव जानो हागौ नोंथांमोननि जानानै मा फोरमायो थारमाने बियो जानो हागौ बेबायदि सिगाङावहाय मोनसे गाज्रि समस्या खालामनायनि थाखायहाय बियो दोनहरजादोंमोन जेलाव बिनिफ्राय फैनानै बियो मोजांसो जानांगौमोन नाथाय मोजां जायाखै बियो गाज्रि आखु लानानैहाय दा बिनि सायाव गाज्रि खामानिसो मावनानै होदों बिनि थाखाय जोङो बेखौ गाज्रि मोननाय जादों आरो आइजो हिसाबै जोङो बर' बिमा हिसाबै जोङो दा गासैबो बे जायगायावल' नङा गुबुन जायगायावबो बेबायदि मावफ्लेबाय थायो आरो सोरबा बिदिनो मिथिया हसिया जौ लोंनाय सिगारेट सोबनाय गान्जा सोबनाय बेबायदि जानाय लोंनायजोंनो गाज्रि हाबाफोरखौ मावो सोरखौबा बिदिनो रेप खालामो सोरखौबा एसे दाय मोनब्लानो बुथारो साजा होयो बेबायदि मावबाय थायो आरो जाहाथे बियो जाफ्लायबाय थाया बिनि थाखाय जोङो खावलायनाय थायो दायनिगिरिखौ जुदि साजा होआबा मा इनिसिएटिभ लागोन माबायदि राहा लागोन आइजो माहारि हिसाबै नोंथांमोना गाबोनहाय जोङो मोनसे मेम'रेन्डाम होनाय जागोन जोङो बेयावहाय सरखारनिफ्राय मोनसे गिदिर नियाय राहाखौ जोङो लानो जुदि नोंथांमोननि बेबायदि धरना होनाया जुदि जेबो भेलुलेस जायोब्ला माबायदि राहा लागोन इयुनाव जों गथै बिटिआरनि सिङाव थानाय आइजो माहारिफ्रानो जोङो बेखौ आयेननि राहाखौ लानाय जागोन खालामना धरना होनायनि खारना जाहैबाय जोंनि बावैसोनि सिगां हुबिला बसुमतारीखौ बुथारनानै थांनाय मुखा बसुमतारीनि थाखाय बेवहाय जिरायनाय जादों बियो गाज्रि जाथायफोरजों जानानै थांबाय बेनिखायनो जों सेल्फ हेल्प ग्रुपनि जानानै जों गोबां खहा जाबोबाय थाखा फैसा जों सानैजों दाख्लै 2 तारिखआवहाय जों बेंकनिफ्राय 5 लाख थाखा लानानै फैदोंमोन दा बिनि आखायाव जोंमोन गासिबो थाखा फैसायानो नाथाय बिनि जिउआ अबथिरा थैनानै थांबाय दा बेखौ जोङो बिटिआर सरखारनिफ्राय प्रमद बर'निफ्राय थैनायनि थाखाय माबाफोर सेल्फ हेल्पनि थाखाय अनसुंथाइ मोनगोन नामा होननानै आं बेखौनो आसा आरो मिजिं थिबाय आरो सारमोननिसिम